नोंसोर सोलायाब्ला नोंसोर मोजांखौ मावाब्ला नोंसोर मोजांखौ साननो रोंलाब्ला बे बुहुमनि गेजेरनिफ्राय आं नोंसोरखौ फोजोबस्रांनोसै होननानै गिदिर मोनसे दैबाना हरनानै बुहुमखौनो दैजों लोमफावहोनानै बुहुमनि गासै मानसि मानिखौ आरो बुहुमनि दंनाय मानिखौ बियो संहार खालामदोंमोन पापनि थाखाय। मैया बेखौ जों सावरायदोंमोन। नाथाय जागायजेननायाव बिब्दि प्रब्लेम गैयामोन। इसोरा मानसिखौ सोरजिनाय समाव बेबायदि समस्या गैयामोन। इसोरा मानसिखौ ओरैबायदि मोजां मोनोमोन। इसोरा मानसिखौ गाज्रिखौ साननो रोङै, गाज्रिखौ मावनो रोङै बेबायदिहै दादोंमोन। गावबादि मोजां, गावबादि गोथार इसोरा दादोंमोन। इसोरा मानसिजों खाथि सोमोन्दो दङमोन। सानफ्रोमबो बियो थांलाय फैलाय खालामोमोन होनना बुंदों। मानसिजों रायज्लायफैयोमोन। मानसि आरो इसोरनि गेजेराव मोनसे गोदै फेल'शिप, मोनसे मोजां मोनलायनायनि, अनलायनायनि बेबायदि मोनसे सोमोन्दो दङमोन। नाथाय बे सोमोन्दोआ जदोंमोन जेब्ला मानसिया इसोरखौ मानिनो सायख'वाखिसै, इसोरनि बोसोन लानो सायख'वाखिसै, अब्लानो बे गाज्रिनि जागायजेननाया फैदों, पापनि जागायजेननाया फैदों, मानसिनाव गाज्रिखौ साननो रोंनाया फैदों, मानसिनियाव गाज्रिखौ मावनो लुबैनाया फैदों। बै दिननिफ्राय इसोरा मा बुंदोंमोन मानसिखौ सोरजिनानै? जों बेबायदि बुरजाहै मानसिखौ इसोरा सोरजियाखै। सासेल' मानसि दाग्रोदों। बिनि मुंखौ इसोरा आदम होननानै बुंदों। आरो बे आदमनो इसोरा सासे हिनजाव जगायदों बिनि हिनजाव जानो थाखाय। आरो बिसोरो हाबा जादों इसोरनि नोजोरावहाय। इसोरा बिसोरखौ हाबा होदों आरो बिसोरखौ संसाराव गोबां जोलै बारिनो थाखाय इसोरा दादोंमोन। आरो दानानै बियो बिसोरखौ मोनसे समायना बागानाव दोनहैदों। इसोरा बुंदोंमोन बिसोरखौ बे गासै आं सोरजिनायनि सायाव नोंसोरनाव अधिकार होनाय जाबाय, एक्टियार होनाय जाबाय, अथ'रिटि होनाय जाबाय। बेखौ इसोरा बुंदोंमोन। बेयाव दंनाय माने गासैखौनो नोंसोरो जानो हागोन होननानै बुंदोंमोन। नाथाय इसोरा मोनसे बोसोन होदोंमोन, मोनसे मानिनो थाखाय बिसोरखौ खावलायदोंमोन। बे जाबाय गासैखौबो जानानै नैबे फांसे बिफांनि फिथाइखौ नोंसोर जानो नाङा, जायोब्ला नोंसोर थैगोन। इसोरा बेखौ बुंदोंमोन। गासैखौबो जानो होदोंमोन। बहुद मोजांमोन बियो, मानिनो हाथावमोन बियो। गासैखौबो जानो होनानै फांसेनिखौल'सो जानो होआखैमोन इसोरा। बे फांसेनिखौल' जानो नाङा होनना बुंदोंमोन। गोब्राब जाथाव नङा आरो ओरैब्लासो एसे गोब्राब जाथाव जागोन। बे गासैनिखौबो जानो नाङा, सानफ्रोमबो बेनिखौल' जानांगोन होननानै बुङोब्ला एसे गोब्राब जाथाव आरो। बेसे जानो बे फांसेनिफ्रायलाय, बेसे जानो बे फांसेनिखौल'लाय? बेबायदि मोनसे आनिजि गोरलै जानाय नङामोन मानसिनि थाखाय। इसोरा बेखौ मोनथिगौमोन। बेनिखायनो इसोर गासैनिखौबो जानो होदों, फांसेनिखौल' जानो होआखैमोन। मानिनो हाथाव गोरलै मोनसे बोसोन होदोंमोन। नाथाय मानसिया बे मानिनो हाथावखौनो मानियाखिसै, बे गोरलै मोनसे बोसोनखौनो मानियाखिसै। बेनिफ्रायनो पापआ जागायजेनदों। पाप, बाइबेलनि भाषायाव, बाइबेलनि रावाव बेखौ पाप होननानै बुंदों। पापआ मा? बाइबेला बुंदों इसोरनि बोसोनखौ लायैयानो एबा आयेनखौ सिफायनायानो पाप होनना बुंदों। पापआ मा? पापनि बुंफुरलुआ मा बाइबेलनि बायदिब्ला? आयेन सिफायनायानो पाप। आयेना मामोन? जानो नाङा, जायोब्ला थैगोन। मानसिया इसोरनि बे मोनसेल' आयेन, बे आयेनखौनो मानिनो हायाखिसै, सिफायबाय। बिनिफ्रायनो गासै गाज्रिया मानसिनियाव फैदों। गाज्रिया, पापआ मानसिनियाव फैदों। दिनै जोङो प्रेटेन्ड खालामनो हागौ, जोङो दिन्थिफ्लानो हागौ आंनाव पाप गैया, आं मोजां, आं रावनिबो सिखाव खालामाखै, आं रावखौबो जिनाहारि खालामाखै, आं रावखौबो बुथाराखै, आङो रावखौबो मेगनबो साया, आं रावनिबो गाज्रि रायज्लायखुमाया। जों बिब्दि साननो हागौ, आं मोजां होननानै जोङो दिन्थिफ्लानो हागौ। नाथाय जेसेबां दिन्थिफ्लायोब्लाबो जों गावखौ थगायनो हाया। जों गावखौ मिथिगौ जोंनाव पाप दङ होननानै। हेलौ, नोंसोरथ' रायज्लायनाङा होननानैल'सो बुंदों, खिन्थु नोंसोर रायज्लायाबानो थानो हाया। आयेन सिफायनायानो पाप। आयेना मा दायो? रायज्लायनाङा। आरो रायज्लायनाया मा जादों? आयेन सिफायनाय जादों, नङा दे? आं नोंसोरनो मोनसेल' बोसोन होदों, नोंसोरखौ बेयाव फैनानै बुंनो होआखै, फोरोंनो होआखै। आं फोरोंनाय समाव सिरि था, बेखौल'सो बुंदों। नोंसोर मानिनो हाया। आरो बेनो मोनसे मा? फोरमान। मानसिनियाव जेखौ बुंदों बेखौ मानिनो हायै,
मोनसे मा दङ टेन्डेन्सि दङ टेन्डेन्सि माने गोसो जिखौ मानिनो होदों बेखौ मानिनो आरो मानि थाखाय जोङो मानो जायखौ मानसिफोरखौ अननांगौ मानो अननो रोङा मानो जों गावथारलाबायनो हायो फुथारलाबायनो हायो जोंनाव पाप थानायनि थाखाय जों मानो गुबुननि मुवा बेसादफोरखौ गुबुननि जिनिसफोरखौ मोजां नुयोब्ला लाखोमानो मानो गोसो जायो जों मानो लाखोमायो बिनि फोरमाना मा बिनि फोरमाना जाबाय आंनाव पाप दङ दिन्थिनानै जोङो गावखौ थगायनो हाया आं मोजां बायदि दिन्थिफ्लानो मोजां मोनो आंनाव बेफोरबायदि गाज्रि साननाया गैया होननानै आं दिन्थिफ्लानो मोजां मोनो आंनियाव बेफोरबायदि गाज्रिखौ मावनो लुबैनाया गैया होननानै दिन्थिफ्लानो मोजां मोनो नाथाय आं गावखौ थगायनो हाया आं मिथिगौ आंनियाव बे गाज्रि साननायफोरा दङ आंनाव बे गाज्रिखौ मावनो लुबैनायफोरा दङ हायोब्ला सिरि सिरि आं मावखोमायो बिनि ओंथिया मा आंनाव पाप दङ आरो बे पापनि थाखायनो बिमा बिफानि बोसोन लानांगौ आं लानो हाया फोरोंगिरिफोरखौ मान होनांगौ मानिनांगौ आं हाया मानसिया स्टार होनना बुंदों स्टारगोन मानोना जोंनाव पाप दङ आरो इसोरा बे पापखौ मुगैनायल' नङा जों मैया नायबाय इसोरा पापखौ साजा होयो इसिबां मोजां मोनोमोन मानसिखौ नाथाय मोजां मोनब्ला मालाय मा जानो मानसिया जेब्ला पापखौनो मावनो सायख'बाय मानसिया जेब्ला पापआवनो थाबाय थानो सायख'बाय इसोरा मानसिखौ जेसेबां मोनब्लाबो बियो पापखौ सैथाराखै बियो पापखौ मुगैथारोखाय बियो मानसिखौ दैबानाजों सिखारग्लुंदों अब्ला नायलाय इसोरा बेसे सिरियास पापनि बाथ्रायाव जों सिरियास नङा जों पापनि बाथ्रायाव सिरियास ने जों पापनि बाथ्रायाव सिरियास ने जिखौ मावनाङा होनदों जों मावालासिनो थादों ने जिखौ खालामनाङा होनना बुंदों जों खालामालासिनो थादों ने जों सिरियास नङा मा जानोसै बेखौ खालामनायालाय बेखौ जानायालाय बेखौ लोंनायालाय बेखौ सोबनायालाय मा जानोसै जों सिरियास नङा इसोरा सिरियास जोंखौनो बियो खिन्थु जोंनाव पाप दङब्ला बे पापखौ बियो सैथारा जोंखौ साजा होनो गोसो गैया बियो जोंखौ अराव सावनो गोसो गैया बियो जोंखौ गोबां अनो बियो नाथाय जों पापखौनो नागाराब्ला पाप मावनायखौ नागाराब्ला पापआवनो थानो सायख'योब्ला पापनि निमाहा जों मोनाब्ला इसोरा साजा होगोन जिसुआ बुंखांदोंमोन मैया जों नायदों जि जाथाया 4000 बोसोरनि सिगाङाव जिसुआ बुहुमाव फैनायनि 4,000 बोसोरनि सिगाङाव जालांनाय जाथाय बेखौ जिसुआ गाव फैनाय समाव मानसिफोरनि सिगाङाव रायखांदोंमोन गोसोखां इसोरा पापनि थाखाय मानसिफोरखौ माबोरै साजा होदोंमोन जोंखौबो दिनै बिब्दिनो साजा होगोन बेखौ बुंदोंमोन दा अब्ला मा जों बयनावबो पाप दङ बाइबेला बेखौसो बुंदों रमारियाव मा बुंदों जों गासैबो पापी जों गासैनावबो पाप दङ आरो इसोरा पापखौ सैथारा बियो पापखौ साजा होयो इसोरनि बोसोना बुंदों अब्ला माबोरै खारग'गोन माबोरै गगोन पापनिफ्राय पापनि निमाहानि बाथ्रा पापनिफ्राय स्रां जानायनि बाथ्रा पापनिफ्राय फोथार जानायनि बाथ्रा सोर खोन्थागोन जोंनो माबोरै खारग'गोन इसोरा जे पापखौ सैथारा पापखौ साजा होयो बे पाप जोंनाव थानाय पापनि थाखाय इसोरा जोंखौ साजा होगोन नाथाय इसोरनि बै साजानिफ्राय खारग'नोब्ला जोंनो पापनि निमाहा नांगोन जों पापनि सुस्रा जानाय जों नांगोन पापनिफ्राय फोथार जानायखौ जोंनो नांगोन अब्ला बेखौ माबोरैहाय मोनगोन जों बहा मोनगोन सोरनाव मोनगोन मानसिनि जिबनाव बिनिख्रुइ इम्परटेन्टसिन बाथ्रा बिनिख्रुइ मिथिनो गोनांसिन बाथ्रा आरो जेबो गैया संसाराव थानाय समाव मानसिया बेखौ मिथिनांथारगौ आंनाव पाप दङ आंनि पापनि थाखाय इसोरा आंखौ साजा होगोन आरो बे इसोरनि गेदेर साजानिफ्राय खारग'नोब्ला इसोरा जोबनो रोङै इसोर बे होगोन साजायाबो जोबनो रोङै जागोन इसोरा जोबनो रोङै बे माब्लाबो जोबनाय नङा आरो बिनिखायनो जोबनो रोङै इसोरा होगोन साजायाबो जोबनो रोङै जागोन अब्ला बे जोबनो रोङै साजानिफ्राय खारग'नोब्ला जोबनो रोङै साजानिफ्राय जुदि जोङो बासायजानांगौब्ला बोखांजानांगौब्ला उपाया मा राहाया मा मानसिया संसाराव थानाय समाव नों जिखि धोरोमनि जाया मानो नों जिखि न'खरनि जाया मानो नों जिखि समाजनि जाया मानो मानसि हिसाबै जोनोम लादोंब्ला बिनिख्रुइ गोनांथारसिन मिथिनो गोनांसिन बाथ्रा आरो जेबो गैया साइन्सनि बाथ्रा मोनथिलांजोबब्लाबो जेबो जानाय नङा
हिस्ट्रिनि बाथ्रा मोनथिलांजोबाब्लाबो जेबो जानाय नङा जेबो फाराग जानाय नङा बियो बुहुमाव थानाय समावल'सो नांगौ लिटारेचारनि बाथ्रा मोनथिलांजोबाब्लाबो अरजानाय नङा नाथाय नैबे गोनांसिनथार मोनसे साबजेक्ट जि साबजेक्टखौ जों बे सानजौफु समाव रायज्लायदों बेखौ मोनथिलाङालासिनो सासे मानसिया बुहुमनिफ्राय थांनांगौ जायोब्ला बिनिख्रुइ आरो दुखुनांथावसिन जेबो बाथ्रा थानाय नंला खारन बेखौ मोनथियालासिनो थांनाया नोंनि थाखाय बेयाव जोबा साइन्स मोनथियैनि बाथ्राया बेयावनो जोबगोन हिस्ट्रि मोनथियैनि बाथ्राया बेयावनो जोबगोन मबेबा मोनसे लिटारेचारनि बाथ्रा मबेबा मोनसे आर्किअलजिनि बाथ्रा मबेबा मोनसे इन्जिनियारिंनि बाथ्रा मोनथिलाङिया बेयावनो जोबगोन बुहुमाव मोनथियासै बुहुमावनो जोब्बाय नाथाय नैबे पापनि माहानि बाथ्रा पापनिफ्राय बासायजानायनि बाथ्रा मिन्थियालासिनो नोङो बुहुमनिफ्राय थाङोब्ला जोबलाङोब्ला बियो बेयावनो जोबनाय नङा फंबाय Are you serious about it? बेयावनो जोबा बियो बिनानाव नों सिरियास नैबे बाथ्रायाव नों दिन्थिफ्लादों जानो हागौ दिनै आंहा पापनि जेबो समस्या गैया आंनाव जेबो पापनि प्रब्लेम गैया होननानै खिन्थु सिरियासलि नोंनि गोसोआव मोनथिगौ आं पापि बेनिखायनो बे गाज्रि साननायफोरा आंनियाव फैयो बे गाज्रिखौ मावखोमानो लुबैनाय हास्थायनायफोरा आंनियाव फैयो खिन्थु उपाया मा दालाय आंनि पापनि थाखाय इसोरा साजा होगोनब्ला जोबनो गैयै इसोरा जोबनो गैयै साजा होगोनब्ला बेनिफ्राय खारग'नायनि उपायालाय मा बे गोरलै जानाय नङा बेयो आनबियारेबल जागोन आनबियारेबल माने सैख'हायै जागोन बे साजाया इसोरा बोलोग्रा साजा इसोरा बोलोग्रा आरो बे होगोन साजाया इसोरनि गासै बोलोजों जागोन बे साधारन नङा बे गोरलै नङा बेनिखायनो इब्रायारियाव बुंदों बोलोग्रा इसोरनि आखायाव गोग्लैनाया गिथावथाव होननानै बुंदों बोलोग्रा इसोरनि आखायाव गोग्लैनाया गिथावथाव होननानै बुंदों सानबायना नोङो माब्लाबा थिक खालामबायना नों माब्लाबा नागिरबायना नोङो माब्लाबा आंनावथ' पाप दंथारो पाप थानायखाय बे इसोरा आंखौ साजा होथारगोन खारन इसोरनि बाथ्राया बुंदों पापनि फिथाइया थैनाय आरो बे थैनायनि बाथ्राया मा बुहुमाव थैबाय जोब्बाय नङा बिनि बाथ्रा बुङाखै जों नायनि जोङो जेब्ला नुजा होजानाय 20 बालाबाव नायो मा थैनायनि बाथ्रा बुंदों जोङो रमिया 6 बालाबाव जों नायोब्ला बेयाव ओरैना बुंदों खोनासं रमिया 6 बालाब 23 सिरियाव ओरैना बुंदों पापनिफ्राय मोननाय फिथाइया थैनाय जायनाव पाप दङ बियो थैगोन जायहा पाप मावदों बियो थैगोन जायहा पाप मावदों बियो थैगोन जायनाव पाप दङ बियो थैगोन नोंनाव पाप दङ ने थैगोन होनना बुंदों नोंखौ आंनाव पाप दङ ने आंखौ बुंदों थैगोन बा मा थैनायनि बाथ्रा बुंदों बेराम आजार जाबाय थैबाय फबबाय बे थैनायनि बाथ्रा बुंदों मबे थैनायनि बाथ्रा बुंदों पापनि फिथाइया थैनायनो पापनि फिथाइया होनाय जि थैनाय बे थैनाया मबे थैनायखौ बुंदों जोङो नायनि नुजा होजानाय 21 बालाबाव मबे थैनाय बियो जों नायनि 21 बालाबनि 9 सिरियाव खोनासं नाथाय गिख'फोर फोथायिफोर आन्दायहोग्राफोर मानसि सिथारग्राफोर जिनाहारि खालामग्राफोर मोन्थोर रायग्राफोर मुर्ति खुलुमग्राफोर आरो सोलायग्राफोरनि जायगाया जोंनाय अर आरो गन्धकनि गेजेराव जागोन बेनो नैथि थैनाय मबे नैथि थैनायनो रमारि 6 बालाब 23 सिरियाव बुंदों पापनि फिथाइया थैनाय मबे थैनाय नैथि थैनायनि बाथ्रा बुंदों नैथि थैनाया जाबाय मोदोम लाना थैनायनि बाथ्राखौ बुङाखै मोदोम लाना थैनाया सेथि थैनाय खिन्थु नैथि थैनाय होनना बुंदों नैथि थैनाया मा थैनाय बेयाव बुंदों मा होनना बुंदों खोनासं नाथाय गिख'फोर फोथायिफोर आन्दायहोग्राफोर मानसि सिथारग्राफोर जिनाहारि खालामग्राफोर मोन्थोर रायग्राफोर मुर्ति खुलुमग्राफोर आरो सोलायग्राफोरनि जायगाया जोंनाय अर आरो गन्धकनि गेजेराव जागोन बेनो नैथि थैनाय पापनि फिथाइया थैनाय पापनि फिथाइया नैथि थैनाय पाप अबसे मोदोम लानानै थैनायखौबो लाबोबाय पापा खिन्थु बे इसिबां सिरियास नङा मानसिफ्रा दिनै थैनायनि बाथ्रायाव इसिबांबो गिथावनाबो नङा दिनै
गाव गावखौ सिथारना लाग्रा गोबां दंसै दिनै सिरियास नङा बिथांमोना सानो मोदोम लानानै जि सैनांदों गावखौ सिथारना लाबानो जोब्बाय होननानै सानदों बिथांमोना मोदोम लानानै जि गोरोन्थि खामानिफोरखौ मावबाय लाजिनांनायाव दङ अपमानाव दङ डिप्रेसनाव दङ बेनिखायनो आं गावखौ सिथारना लाबानो बे गासैबो जोबगोन होननानै सानदों नाथाय सेथि थैनायसो बियो नाथाय जि नैथि थैनाय बे नैथि थैनाया मानो मानसिखौ पापनि थाखाय जोंब्लावनाय अर आरो गन्धकनि अराव गारनानै इसोरा साजा होबाय थानाय बेखौ बुंदों नैथि थैनाय अब्ला बियो सिरियास जाथाव बाथ्रा जोङो साननो गोनां बाथ्रा बियो आंनि पापनि थाखाय इसोरा आंखौ बहा जोंब्लावनाय अर आरो गन्धकनि अराव गारनानै आंखौ साजा होगोन पापनि थाखाय आंनि पापा जुदि निमाहा मोनाब्ला आंनि पापा जुदि सुस्रा जायाब्ला आंनि पापा जुदि निमाहा होजायाब्ला दा अब्ला निमाहा बहा मोनगोन निमाहानि प्रभिजना बहा नों खालामनो हागोन ने मा खालामगोन नोंलाय नों मावनो हागोन ने पाप निमाहा मोननो माबा मोनसे मा खालामगोन पाप निमाहा मोननो गोबां थाखा होनो हायो गोबां धोन सम्पति सोरनोबा होनानै जायो गोबां मानसिफ्रा नाजादों दिनै ख्रिस्टियानिटिल' नङा गोबां मानसिफ्रा गुबुन गुबुन धरनै गुबुन गुबुन रोखोमै पाप निमाहा मोननो नाजादों गासै धोरोमानो बे पापनि बाथ्राखौ लानानै मा खालामदों निमाहा मोननो थाखाय सोरबाया पाप निमाहा मोननो थाखाय दाउ दानस'दों सोरबाया पाप निमाहा मोननो थाखाय बोरमा दानस'दों सोरबाया पाप निमाहा मोननो थाखाय अबेबा गोथार दैयाव थुब्ल'दों सोरबाया पाप निमाहा मोननो थाखाय अबेबा थांदों गोजान हादरफोराव थांदों सोरबाया पाप निमाहा मोननो थाखाय गोजौ हाजोआव गाखोयै थाबायै अबेबा मन्दिर सिङाव हाबदों पाप निमाहा मोननो थाखाय खारन पापनि थाखाय इसोरा साजा होगोन मानसिया पापनि निमाहा मोनथारनांगौ बेखौ बयबो बुजिदों मानसि हिसाबै गासैबो मिन्थिदों बेखौ बयबो बुजि मोनदों बेखौ आङो आंनि पापनि निमाहा मोनाब्ला इसोरजों साजा होजागोन आङो आंनि पापनि निमाहा मोनाब्ला इसोरनि आखायाव इसोरनि बिसाराव गोग्लैगोन बयबो बुजिदों बेनिखायनो नाजादों गावबा गाव जाय जेरै हायो पापनि निमाहा मोननो नाजादों हायो रे मानसिया सासे पापी मानसिया गावखौ माबोरै बासायनो हागोन सासे पापी मानसिनि मावनाया इसोरखौ माबोरैहाय गोजोन होनो हागोन इसोरखौ माबोरै सन्तुष्ट खालामनो हागोन सासे पापी मानसिनि खामानिया जों दान होयोब्ला जोंनि दान होनायनि गेजेरजों जाय इसोरा गासैखौबो सोरजिदों जोंनि एसेल' होनायनि गेजेरजों बे इसोरखौ जों माबोरै गोजोन होनानै जाबाय दे बे खनसेया जेबो नंला दे बिब्दि होनानै इसोरा पापनि बाथ्रायाव सिरियास बियो बुंफ्लानो हाया आंथ' बेखौनो लुबैयो आदम आरो हावाया मा खालामदोंमोन आदम आरो हावाया फिथाइल'सो जादोंमोन आंथ' बेखौनो लुबैयो जुदि बुंनायमोनब्ला इसोरा दे दिनै जाबाय आं निमाहा होबाय आरो दिनैनिफ्राय जानांला होनना बुंना दोननायमोनब्ला बेसे मोजां जागौमोन आंथ' बेखौनो लुबैयो इसोरा बिब्दि बुंना दोननांगौमोन होननानै लुबैयो आरो जोंनि बिमा बिफाफोरा इसेबां अनो जोंखौ ने मावनाङा होनना बुंनायखौ मावोब्ला जोंखौ अननानै मा खालामो जोंखौ बुङो दिनैनिफ्राय मावनांला बे खनसे मावबाय जाबाय बेबायदि होननानै जोंखौ निमाहा होयो अब्ला इसोरा मानो हायाखिसै आदम आरो हावाया खनसेल'सो जादोंमोन एसेल'सो जादोंमोन थाइसेखौ सानैजों राननानै जाबाय नंब्ला खावसे बे बाथ्रायावलाय इसोरालाय मानो इसेबां सिरियास जानांगौ अब्लालाय बुंबानोथ' जोब्बायमोन ना दिनैनिफ्राय जानांला खनसे जाबाय जोब्बायमोन दा बेयावनो इसोरा जोबा बेयाव मा होनना बुंनाय जायोब्ला थैगोन इसोरा सोलायनो हाया सोलायोब्ला बेयो दगायसुलासो जासिगोन आरो बै दिनखालिनिफ्राय बे इसोरानो नंला थैगोन होननानै बुङोब्ला थैगोनानोसै बिजों थैगोन होनना बुंनायनि उनाव थैया खालामनो हाया बियो बेबायदि सोलायनाय लोगो लोगो बे इसोरानो नंला बिनियाव सैथोथिया गैया जागोन
बिनियाव जास्टिसा गैया जागोन, बिनियाव न्याया गैया जागोन। बे सोलायफिननो हाया इसोरा। थगायसुला जासिगोन। थैगोन होनना बुंनायमोन, थैयासै माथो। बेबायदियासो नुजागौमोन। बिनिखाय इसोरा मा खालामखो? थैगोन होनना बुंबाय, बियो मा खालामखो? फुथारथारबाय बियो। सोरखौ? आदम आरो हावाखौ नङा, जोंखौ नङा, नाथाय जोंनि जायगायाव जोंखौ अननानै जोंनि जि मावनायनि पापनि साजा, बे पापनि साजाखौ बियो गावबायनिनो फिसा हौवानो होनानै बियो जोंखौ सख'बाय। सख'जानायनि बाथ्राया बे, जोंसोमोन पापिया, जोंसोमोन पाप मावनाया, नाथाय इसोरा जोंखौ इसिबां अनो, बियो जोंखौ साजा होनो सानाखिसै, बियो जोंखौ बिसार खालामनो सानाखिसै। बेवहाय जोंखौ अननानै जोंनि जायगायाव थैगोन होननानै बुंबाय, सोरखौबा बियो थैहोबाय, सोरखौबा बियो फुथारबाय। जों पापनिफ्राय ओरैनो निमाहा मोनाखै, जोंनि जायगायाव सोरबा गसंनो थि खालामनायावसो, नोंथांनि जायगायाव सोरबा गसंनायावसो, आंनि जायगायाव सोरबा गसंनायावसो जोंनि पापफोरा निमाहा मोनदों। जों ओरैनो निमाहा मोनाखै। थैगोन होननानै बुंबाय, इसोरा गावनि फिसा हौवाखौ संसाराव हरनानै नोंथांनि जायगायाव, आंनि जायगायाव गावनि फिसा हौवाखौनो फुथारनानै जोंनि पापनि बलि हिसाबै होनानै दिनै जोंखौ बियो मा खालामखो? जोंखौ उदां खालामबाय। दिनैनि सानजौफुनि जि बाथ्रा, बे बाथ्राया बे, नों थैनांला दिनै, आं थैनांला दिनै, मानोना आं थैनांगौमोन, नों थैनांगौमोन, नाथाय आंनि जायगायाव, नोंथांनि जायगायाव जिसुआ फैनानै थैफैबाय। थैगोन होनना बुंबाय, जायोब्ला जिसुआ थैफैबाय। नों थैनांला आंनि जायगायाव। बिनि अननायजों, बिनि अननायखौ दिन्थिनो, बिनि अननायखौ जोंनो बुजिहोनो थाखाय बियो गावनि सासेल' फिसा हौवाखौनो जोंनो हरबाय। आरो जिसु ख्रिस्ट'नि थैनायनि गेजेरजोंसो, जिसु ख्रिस्ट'नि जे गोथार थैनि बलि, बे बलियाल'सो पापनि निमाहा होननानै जोंनो बुंदों। जों दहाय फरायबाय, रमिया दबालाबा ओरैना बुंदों, खोनासं, रमिया दबाला 4 सिरियाव, पापनिफ्राय मोननाय फिथाइया थैनाय, नाथाय इसोरनि ओरैनो होनाय दाना जोंनि फोरबो जिसु ख्रिस्ट'नियाव जोबनो गैयै गोथां। पापआ थैनायखौ लाबोबाय, जों थैनांगौमोन, नाथाय जिसुआ थैनायखाय, इसोरा जिसुखौ जोंनो दान होनायखाय, जिसुआ थैनायखाय जों जिसुनियाव पापनि निमाहा, थैनायनिफ्राय अराय गोथाङै थानो जोङो बोखांजाबाय, जोङो बासायजाबाय। दा सोर दहाय जों गिबियाव फरायदोंमोन, सोरनो? बाबालाबो सुजुनायाव, दा जों फोथायनायजों धोरोमिया सानजानायखाय जोंनि फोरबो जिसु ख्रिस्ट'जों आरो इसोर आरो जोंनि गेजेराव सान्थि दङ। दा जों फोथायनायजों धोरोमिया सानजानायखाय जोंनि फोरबो जिसु ख्रिस्ट'जों इसोर आरो जोंनि गेजेराव सान्थि जाबाय। इसोरा जोंखौ बोराबदोंमोन, इसोरा जोंखौ दुखु मोनदोंमोन, नाथाय जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला जोंनि जायगायाव थैबाय, जोंनि पापनि बलि जाफैबाय, जोंनि पापनि माहानि खामानिखौ क्रुसाव मावलांबाय। मा जाखोनो दायो? जिसु ख्रिस्ट'नि मावनाय खामानिनि थाखाय इसोर आरो जोंनि गेजेराव बोराबलायनाया जोब्बाय। बियो जोंखौ पापनि थाखाय साजा होनाय नंलिया। मानि गेजेरजोंनो? नाथाय फोथायनायनि गेजेरजों होननानै बुंदों। ओरैहाय बुजिनो नाङा, ओरैहाय साननो नाङा। माखासे जोंहा बिब्दि फोरोंग्राफोरबो दङ, बेबायदि बुंग्राफोर दङ। मा होननानै? जिसु ख्रिस्ट'आ 2000 बोसोरनि सिगाङाव क्रुसाव थैबाय। सोरनि थाखाय? गासै बुहुमनि मानसिफोरनि थाखाय थैखाबाय। बिनिखाय बियो जोंनि पापनि खामानि मावनानै गालांबाय। बिनिखाय दिनै बयबो सोरगोआव थांगोन, बिब्दि फोरोंग्राफोर दङ। नंखाय, बाइबेला बिब्दि बुङाखै। जिसु ख्रिस्ट'आ बुहुमनि साफ्रोम मानसिफोरनि थाखाय जदियो फैनानै, बुहुमाव फैनानै बियो क्रुसाव थैनानै पापनि निमाहानि जि खामानि, बे खामानिखौ मावलांबायब्लाबो साफ्रोमबो बुहुमनि मानसिफ्रा बासायजानाय नङा। साफ्रोमबो बुहुमनि मानसिफ्रा पाप निमाहा मोननाय नङा। खारन इसोरा जोंनो बासायजानायनि बाथ्रायाव कन्डिसन दोनदों। बियो बुंदों जहननि 3:16 सिरियाव, इसोरा संसारखौ इसिग्राब अनबाय। सोरखौ? संसारखौ माने सोरखौ? बुहुमाव थानाय साफ्रोम मानसिखौबो अनबाय। अननानै मा खालामखोनो?
गावनि अननायखौ दिन्थिनो मा खालामखोनो गावनि सासेल' फिसा हौवाखौनो संसाराव हरबायनो बियो सासेल'खौनो हरबायनो बिनि उनाव दंबावो बेयाव जोबा बुहुमखौ अनबाय बुहुमनि साफ्रोम मानसिफोरखौबो अनबाय गावनि फिसा हौवाखौ ओरैनो हरबाय नाथाय बेयाव कन्डिसन दंबावो जाया होनना बुंदों साफ्रोमबो नङा जाया बेखौ फोथायगोन बिसोरल'सो जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन जाया बेखौ फोथायगोन बिसोरल'सो बै इसोरा होगोन साजानिफ्राय खारग'गोन फोथायग्राफोराल'सो कन्डिसन इसोराथ' अनबाय हरबाय जिसुआबो फैबाय नोंनि आंनि जायगायाव क्रुसावबो थैलांबाय पापनि जि खामानि पापनि माहानि जि खामानि बियो क्रुसाव कमप्लिट खालामनानै थांबाय मावफुंजोबनानै थांबाय नाथाय कन्डिसन दोनबावदों सोरनि थाखाय जाया बेखौ फोथायगोन बेनो इसोर होननानै जिसुआनो इसोर होननानै बियो आंनि पापनि थाखाय बुहुमाव फैदोंमोन होननानै बियो आंनि पापनि थाखाय बुहुमाव फैनानै गावनि जि गोथार थै बे गोथार थैखौ आंनि पापनि निमाहानि थाखाय बियो क्रुसाव बोहैहोलांबाय बियो इसोर मोनखाय बेखौ फुथारनानै फोजोबनो हायाखिसै गाव जे इसोर बेखौ फोरमान होनो बियो सानथामाव सिखांफिनबाय बेखौ जाया फोथायगोन बिसोरल'सो पापनि निमाहा मोनगोन बिसोरल'सो बै अरनि लैथो बै गन्दकनि अर बेयाव इसोरनि साजा होनायनिफ्राय खारग' हागोन बिसोरल' साफ्रोमबो नङा जों गासैबो नङा जाया जिसुखौ फोथायगोन नों फोथायबाय ने नों सेथि सोंलुआ बे नों नोंनि पापनि बाथ्राखौ लानानै सिरियास ने सानबाय ने आंनि पापनि थाखाय इसोरा आंखौ राग जोंनानै दङ आंनि पापनि थाखाय इसोरा आंखौ साजा होथारगोन अब्ला बे इसोरनि साजानिफ्राय खारग'नो पापनि माहा मोननो आं मा खालामनांगोन सानबाय ने नोंथाङा मोनथिबाय ने नोंथाङा नोंथांनि पापनि माहा मोननांगौब्ला नोंथाङा नोंथांनि पापनि सुस्रा जानायखौ मोननांगौब्ला इसोरा मोनसेल' प्रभिजन जोंनो दोनदों मोनसेल' जगायनाय दोनदों बे जाबाय गावनि फिसा जिसु ख्रिस्ट'खौ जायहा फोथायगोन बिसोरल' बासायजागोन जायफोरा फोथायनाय नङा बिसोर रावबो बासायजानाय नङा बिसोरो इसोरनि बिसाराव गोग्लैगोन जिसुआ मा बुंदोंमोन बुहुमाव फैनानै बियो बुंदोंमोन आंनो नंगौ गोथां आरो लामाया आंजों नङाब्ला रावबो बिफानियाव सौहैया जिसुआ बुंदोंमोन जिसुआ जेब्ला बे संसाराव दंमोन बे समाव गोबां धोरोमफोर दङमोन जिसुआ जेब्ला बे संसाराव दंमोन गोबां गुबुन गुबुन खुलुमग्रा फोथायग्राफोर दङमोन बेनिखायनो जिसुआ बुंदों बेफोर मोनसेजोंबो नङा आंजोंल'सो इसोरा सोरगोसिम सहैनायनि लामाखौ इसोरा पापनिफ्राय क्षमा मोननायनि लामाखौ आंनि गेजेरजोंल'सो थिग खालामदों बेखौ जिसुआ गले गले बुंदोंमोन बेखौ बुंनायनि थाखायनोथ' बेखौ सिथारदों बे मानसि जानानै माबोरै मानसिखौ पापनिफ्राय बासायनो हागौ बे मानसि जानानै मानसिखौ माबोरै पापनिफ्राय निमाहा होनो हागौ बिनि थाखायनो जिसुखौ बिसोरो क्रुसाव बिसोरो सिनायाखिसै जिसुआ सोर सिनायाखिसै जिसुआ मा मावनो हागौ सिनायाखिसै जिसुआ गले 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 फोरमान होदोंमोन गावनि मावनायफोरनि गेजेरजों गाव जे साधारन मानसि नङा गाव जे इसोर गाव जे सोरगोनिफ्राय फैनाय गले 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 बिसोरखौ सिनायथोंबा बिसोरखौ बुजिथोंबा जिसुआ गले गले गावनि फोरोंनायाव गावनि मावनायाव दिन्थिदोंमोन बिसोरनि मेगनफोरा गेवाखिसै बिसोरो सानबाय बे मानसिसो बे जसेफनिसो फिसाज्ला बे मरियमनिसो फिसाज्ला बिनि फंबायफोरखौ जों सिनायगौ बेलाय मा इसोर जानो हागौ सानबाय बिसोरो आरो बिनिखाय जिसुखौ बिसोरो सिथारदों बिसोरो फुथारदों बिसोरो सिनायाखिसै नाथाय जिसुआ गले गले बिसोरखौ बुंदोंमोन आंजों नङाब्ला रावबो आफानियाव सहैया नोंनि जिउनि दिगखौ थिरां खालाम नों दिनै बे संसारखौ बारलाङोब्ला नों दिनै दाबायदियाव माबा मोनसे हरखाब माबा मोनसे जानानै नोङो थैलाङोब्ला बेयाव जोबा इसोरा जों साफ्रोमनोबो थैनो रोङै जिउ होदों मोदोमाल'सो थैयो मोदोमा बिनि उनाव गासैबो फोथायो बे बाथ्राखौ मोनसे कमन गासै धोरोमफोरनि गेजेराव मोनसे कमन फोथायनाय बे दंबा बे थैनायनि उनावबो आत्माया थैया बेनिखायनो गिसियो दा मानसिफोरा थैनाय मानसिखौ मानो गियो
थैनाय मानसिखौ मानो गियो मा खालामनो हायो बेलाय थैनाय मानसिया सोरखौबा बुबावनो हायो थैनाय मानसिया सोरखौबा माबा मोनसे खालामफिनबावनो हायो माखौ गियो थैबाय बियो बुबोयोब्लाबो जेबो खालामफिननो हाला थुयोब्लाबो जेबो खालामफिननो हाला फबनो लांदों सावजानो लांदों दलद थांबाय थानांदों गुबुनजों बानजानानै मा खालामफिननो हायो बेलाय खिन्थु मानो गियो थैनायखौलाय मानसि थैब्ला न'खरफोराव मानो गियो माखौ गियो आं इभेन जोंनि ख्रिस्टियान न'खरफोराव मानसि थैयोब्ला गियो जोङो आसरितसो थैनायालाय मा खालामबावनो हासिनोखौलाय माखासेथ' दङ थैनायाबो रायज्लायफैग्रा होननानै बुङो माथो होफैनाय दिनै हराव होनना बुंग्रा दङ हाब माथो होफैलायफिननो हादोंब्ला माथो लायना लाफैयाखै आरोलाय रायज्लायलायबाय थानो हागोन दा माथो होफैफिननो हायोबा रायज्लायफैफिननो हायोब्ला मानोथो सोंना लायाखै सोर सिथारनाय खोन्थानो रोंगोन दा बियो खर' गाज्रिफोरनि बाथ्रा नङा बेफोरो औ रायज्लायफैफिननो हायोब्ला माथो होफैफिननो हायोब्ला ओइ सिथारजानाय बुथारजानाय मानसिफ्रा खम खोन्थाना लाफैगोन आमुखायानो आंखौ फुथारनाया थुमुखायानो आंखौ जिनाहारि खालामनानै रेप खालामनानै फुथारनाया होननानै बुंना लाफैनो हागोन ना हाया जेराव जेबो लजिक गैया जेराव जेबो रिजनानो गैया बेफोर बाथ्राफोरखौ जों ख्रिस्टियानफ्रा फोथायलाबायनो मोना जोंहा फोथायो दिनै हराव साइकेल नारफैनाय होनना बुंनाय मोनसे न'खराव साइकेल नारफैनायनो गाव सालायबाय थाग्राखौ हाब साइकेलखौनो नारफैलायफिननो हादोंब्ला मानोथो फबना दोनहैया औ साइकेल नारफैलायफिननो हादोंब्ला मानोथो फबनानै दोनहैखो होनना बुंदां जोब्बाय बे माखौ गियो मानसिफ्रा आसलथे बै मोदोमखौ गिया बिनि आत्मानि बाथ्रासो मानसिफ्रा बुङो आत्मा गोथै मानसिफोरनि आत्मानि बाथ्राखौसो गियो मानसिफ्रा आत्माया गैया थारमाने नों सानदों नामा बुहुमाव थैबानो गासैबो जोबगोन होननानै जोबा आत्माया इसोरा होनाय आत्मा जोंनि जिउआ इसोरा होनाय आत्मा एक्लेसियास्टिस उपदेशगिरिनि 10 बालाबनि 7 सिरियाव बुंदों 12 बालाबनि 7 सिरियाव इसोरा होनाय बे आत्माया इसोरनि सेराव थांफिनगोन बिसार खालामजानो होननानै बुंदों जोंखौ बाइबेला मोदोमा हानिफ्राय लानायनो हायाव थालांगोननो नाथाय जोंनि जि आत्मा जोंनि जि जिबन बे जिबना इसोरा होनायनो आरो बे इसोरनि सेराव थांफिनगोननो नों थैनायनि उनाव नोंनि मोदोमा हा जागोन सेवगोन नाथाय नोंनि जि आत्मा बे आत्माया थैनो रोङै इसोरनिफ्राय मोननाय आत्माया थैनो रोङै रावनिबो आत्माया थैनाय नङा रावनिबो जिबना थैनाय नङा बिसारनि थाखाय इसोरनि सेराव थांफिनगोन बियो आरो नों जिसुखौ सिनायलाङासैब्ला जिसुखौ लामा हिसाबै सोरगोआव थांनायनि लामा हिसाबै नोङो थिरां खालामाखिसैब्ला नों नोरगोआव सहैगोन बे बुहुमखौ बारलांनायनि उनाव बे बुहुमाव थैनायनि उनाव मानसिनि जिबननि थाखाय मानसिनि आत्मानि थाखाय मोननै जायगा दङ नों दिनै थिरां खालामनाया इम्पर्टेन्ट नों दिनै थिग खालामनाया इम्पर्टेन्ट दाबायदियाव थैयोब्ला दिनै थैयोब्ला नों बबे मोनसे जायगायाव सहैगोन नोरगोआव सहैनोब्ला जेबो खालामनाङा अबसे जेबो मावनो गोनां गैया जेबो खालामनो गोनां गैया नाथाय सोरगोआव जुदि सहैनोब्ला सोरगोआव जायफोरनि पापफोरा निमाहा होजाबाय बिसोरसो सहैगोन पाप निमाहा माबोरै मोनो जिसु ख्रिस्टखौ फोथायनायनि गेजेरजों बेनिखायनो नों जुदि सोरगोखौ नोंनि डेस्टिनि हिसाबै खालामदोंब्ला सोरगोखौ नोंनि सहैनो गोनां जायगा हिसाबै खालामदोंब्ला जिसुखौ फोथायनायनि अनगायै फंबायमोन बिनानावमोन ख्रिस्टखौ फोथायग्रा नोंथांमोन बेयाव जुथुमनाय साफ्रोम नोंथांमोन जिसुआल' लामा सोरगोनि लामाया गुबुन लामा हमदोंब्ला गुबुन लामाजों थांदोंब्ला नोंथाङा साननो नाङा गोबां दङ गासैबो धोरोमा मोनसेयावनो दैदेनगोननो गुबुन गुबुन लामा होननानै बुंग्रा दङ जिसुखौ फोथायग्रा सासे मानसिया बेखौ बुंनो हाया माब्लाबाबो खारन जिसुआ एक्सक्लुसिभ जिसुआ इनक्लुसिभ बे खोथा बुङाखैमोन जिसुआ जेब्ला बुंदोंमोन आंल'सो सोरगोनिफ्राय फैनाया आंल'सो बिनिखायनो आं सोरगोनिफ्राय फैदोंखाय आंल'सो सोरगोआवबो लांनो हागोन बुहुमनिफ्राय सोर मानसिया सोरगोआव लांनो रोङो सोरगोआव लांनो थाखाय बियो गाव सोरगोनिफ्राय फैनाय जानांगोन आंल'सो लामाखौ मोनथिगौ आंल'सो लामा आंल'सो लांनो हागोन सोर बुंदों दिनै आं सोरगोनिफ्राय फैदों आं बिफानिफ्राय फैदों होननानै सोर बुंदों दिनै बबे धोरोमाव लिरनाय दङ बेबायदि सोर धोरोम गुरुआ दिनै क्लेम खालामदों बिथांमोना गोबां कनफिउजनजों थैलांनाय मानसिफोर नाथाय जिसु ख्रिस्टआ क्लियारमोन
गावगायनि बुंनायाव क्लियारमोन आं सोरगोनिफ्राय फैदों आं बिफानिफ्राय फैदों आं बिनिफ्राय फैखादोंखाय आं लांनोबो रोंगोन गुबुन रावबो धोरोम गुरुआ गुबुन रावबो खुलुमजानाय फोथायजानाय मोदायफोरा बे बाथ्राखौ बुंनो हाया खारन बिथांमोना फैयाखै बिथांमोना बेयाव बे जायगाखौबो मिथिया बेयाव लांनोबो रोङा जोंनि जिसुआ बिनिफ्राय फैखानायखाय जोंखौ बेयावबो लांनो हागौ सोरगोआव सहैनांगौब्ला पाप निमाहा होजानाय मानसिफोराल' सहैगोन पाप निमाहाया जिसु ख्रिस्टखौ फोथायनायावल'सो नोंथाङा थिरां खालामबाय ने नोंथाङा सानबाय ने बे बाथ्राखौ दिनै थिरां खालामनाया मोजां दिनै थि खालामनाया मोजां नङाब्ला हरखाबै माबा मोनसे जाब्रबथायजों माबा मोनसे जाथायबो नांलाया अबसे जाब्रबथायबो नांलाया अबसे सोरबा उन्दुबायनो गैलानो सिखारफिनासिनो सेंग्रा सोरबा सिख्ला हराव उन्दुबायनो फुङाव सिखारफिनासिनो जाथायबो नाङा अबसे जाब्रबथायबो नाङा बुहुमाव जोंनि जिबना जोबनो बुहुमाव जोंनि जिउ आरो मोदोमजों सेपारेट जानो जाथाय घटना बेमार आजारबो नाङा गोबां समाव मानसिनि जिबना जेबो गेरान्टि गैयै दिनै नों गोथाङै दङब्ला दिनै नों बे बाथ्राखौ खोनादोंब्ला थिग खालाम मोननैल' जायगा मोनसेयाव गोबां सैनांनाय जोबनो गैयै सैनांनाय मोनसेयाव अराय रंजानाय इसोरजों लोगोसे थानानै जेराव गाबनाय आरो दुखु दाहा जेबो गैला अबाव थांनो नोंनि जिउआव अबाव थांनांगौ बे बुहुमखौ बारलांखांनायनि उनाव नों दिनै थि खालामगोन आरो नोंनि थि खालामनायनि सायाव जागोन बियो सोरगो मोनोना नरक मोनोसै बिब्दि गैया सोरगोआव थाङोना नरकआव थाङोसै माखासे मानसिफोरा बिब्दि बुङो सोरगोआव थाङोना नरकआव थाङोसै थैब्लासै नङा नों दिनै थि खालामनायनि सायाव जागोन नों मा थि खालामदों बहा थांनो थि खालामदों बिनि सायाव जागोन बियो सोरगो मोनोना नरक मोनोसै नङा नों थि खालामदों ना खालामाखै बिसोर बहा थांनो नों थि खालामनांगोन दिनै दा नों निदानथ' लानांगोन बिनि सायावसो अन्नानै बे बाथ्राखौ सानबाय थादो गावखौ थिग खालामदो खालामाखैब्ला जिसुखौ फोथायनायनि गेजेरजोंल' सासे मानसिनि फाबा निमाहा होजागोन जिसुखौ फोथायनायनि गेजेरजोंल' सासे मानसिया सोरगोआव जायगा मोनगोन थिग खालाम